खुलुमबाय बड'लेण्ड आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ मोनसे दुखुनांथाव जाथाय। गिख्रंथाव लामानि जाब्रबथायजों बिफा फिसाजोनि जिउ खहा जायो। रङियानि बादकुसि 27 नं राजा लामायाव कार सालायग्राया कन्ट्रल खोमानायनि जाउनाव बे जाब्रबथाया जायो। बे जाब्रबथायाव बिफा आरो जुलि जागोदान फिसाजोनि जिउ खहा जायो। जिउ खहा जानाय बिफाखौ शिव प्रसाद बरुवा आरो फिसाजोखौ चन्द्रमा बरुवा होननानै सिनायथिनाय जादों। बे जाब्रबथायाव गुबुन 4 सुबुङा गोब्राब जखम जायो। मिथिनो मोननाय बादिब्ला मंगलदैनिफ्राय बरपेटा फारसे थांबाय थानाय फिन सासे बर' सिख्लाया गावनि जिउखौ फोजोबना लादों। थारैनो जोंनि बर' लाइमोनफोरा मा जामारदों? मानो गावनि जोनोमगिरि बिमा बिफाखौ सानालासे बेबादि गावनि जिउखौ फोजोबना लायो? मैया चिरां जिल्लानि फानबारि थानानि सिङाव थानाय बरगाव 3 नं लक्षिजाराव जरासे बर' लाइमोना गावनि जिउखौ फोजोबना लानाय जाथाया 24 घन्टा जायैनि सिगाङावनो सासे बर' सिख्लाया गावनि जिउखौ फोजोबना लानाय खौराङा सोराङाव फैदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मासबाद हालामनि सिकारदाङा गामिनि BA 4th सेमिस्टाराव फरायबाय थानाय अन्जु बसुमतारी मुंनि सासे बर' सिख्लाया गोदोनायाव दलें लगायना गावनि जिउखौ फोजोबना लादों। अन्जु बसुमतारीया मा जाहोननि थाखाय गावनि जिउखौ फोजोबना लादों बिनि जाहोनखौ दासिम मिथिनो मोननाय जायाखै। थांनाय हराव तिनसुकिया जिल्लायाव गोब्राब बार अखा हानायजों गोबां न' बां सिलिंखार जायो। तिनसुकिया जिल्लानि गुबुन गुबुन ओनसोलाव थांनाय हराव गोब्राब बार अखा हानायजों बिफां लाइफां न' बां सिलिंखार जायो। बेबादिनो थांनाय हराव बङाइगाव जिल्लानि दिगदारि गामियाव गोबां न'खरा गोब्राब बार अखा हानाय आरो बरफनि अन्थाइ गोलैनायजों न'नि थिनफोरा बुखारलांजायो। जाउनाव गोबां न'खरा थानो थाखाय न' गैजायै जानांदों। न' बां गैजायै जानांनाय न'खरफोरा गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिफ्राय मदद नागिरदों। 31 नं सिडली बिधानसभा बियाबनि MLA जयन्त बसुमतारी बिथाङा गावनि बियाबनि सिङाव थानाय गोरिब न'खरनि फरायसाफोरनो 5,000 रांनि चेक आरो बेरामजों भुगिनांनाय बेरामिफोरनो 10,000 रांनि चेक राननानै होयो। बिनिनो दिनै सालाकाटि ब्लकनि सा 86 फरायसाफोरनो आरो सा 24 बेरामिफोरनो मुराबारियाव थानाय सालाकाटि ब्लक कमिटि नब्लाङाव मोनसे हाबाफारिनि गेजेरजों चेकखौ फरायसा आरो बेरामिफोरनि आखायाव गथायनानै होयो। बे हाबाफारियाव क'क्राझार जिल्ला लाइमोन गांखंनि UPPL हानजानि गाहाय नेहाथारि मिलन मोसाहारि, सालाकाटि ब्लक कमिटि UPPL हानजानि आफादगिरि पुलबक मोसाहारि, सालाकाटि ब्लक लाइमोन गांखंनि नेहाथारि आइला मोसाहारि, सालाकाटि ब्लक कमिटि UPPL आइजो गांखं हानजानि आफादगिरि सुमित्रा नार्जारि आरो सालाकाटि ब्लकनि TCLCC अमब्रिश कुमार ब्रह्म बिथांमोना बाहागो लादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।